हाय लोगोफोर जोंनि जे बि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय जों दा सिमलायाव थांनो ओंखारदों जों सिमलायाव थांनो ओंखारदों माने जोङो मन्दिराव थांनो नागिरदों gosla dokkan, si dokkan biye ki thangwa sampai ओमफ्राय जोंहा दङ बाथौ मन्दिर ओमफ्राय ब्रिज मोनलायबाय सिमलानि मन्दिर मोनफैबाय गारिखौ बेयावनो दोननोसै मन्दिरा नैबेनो जोबोद समायना जोङो सिङाव खुलुमहैनोसै मन्दिरा जोबोद समायना बिष्णु आरो लोक्षिनि
जोंहानि बाबुआबो दामबाय। जों खुलुमखांनानै न'आव थांनो ओंखारबाय। लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब, शेयार खालामबानो जाबाय।